마지막 남은 경자고. 아유, 만화지켜 나베라 하두치 아유. 아유, 나 만화지켜. 아유, 빨리 이제 왜 안 그 아유. 아이, 빨리 해봐 차오래. 아유, 만화지켜 경자래. 황진의 씨, 일어나. 도치니 아드마. 여기 오프야래 앙으로. 이밤은 먹을래 하두치는 앙구어. 아이, 마 파우사 그 시빌라이. 마ab지, 마스 속지 살리잖아 풀백 휴말래요. 하마 아쿠자 그 시빌라이. 이는 마나비 파우가 그 많이 기대는 않고. 아니, 누구 기아도 마자그랑 하도지요. 나 되는 않고 많이 지라바이 그대, 허? 아유, 내 마베 지랄레비 타바우등어 내가 꼭 지나가네. 난 부드고 기아도 마사는, 난 또 테이바이나. 마사라바이 그제랑 부흐치마바. 이시방 무상달레비 앙은 마바 부탕 마탕 기난스 칼배우니. 마사마 등리는 능성 풍미치 쓰라린 잔등문. 라이레니 앙 능성. 와느. 하두치는 와느 부이등래요. 능 베베지 디스탑다 칼람라. 하드 팅동바도 나할라기 티시고 싶은 앙어. 하두치? 마하바지를 비방고 하두치로 혼메타예. 뿌이 신가부 비지니 갑심은. 날 탕킨들래. 마살라만 라붐을 타게 되는. 누가 한직만의 산팅산란도 잡아 다일리는 아저씨. 사나부터 아바뿌이라래. 마카란 마우네베도 마치바만 치크타마노 만치바 비토나타이. 아유 부츠를 티카네 마차부리 피큐. 나이 앙능증 라렌진하기 등문 더와마바 기라바이베이스 만차는 부리타이. 마바 멘탈 패션 도롱아. 사는 바하구나 미사스키야 하이. 너가 항상 와두스면이 내가 꼬시기를 타그베. 당들아. 많이 당하빌라이. 이건 미심나 단치냐고. 다통하이 앙라이레는 바이비 그베지 만층. 아둘릉은 마브라레 칼라스 앙은. 만치정 만치 사나라이렌 나길바. 마바 우푸쭉 마바 칼라모 만치 그라브 카이시. 익층가는 라지아 카이시미야 우르이 빼지 하이. tapi kudu masanan guang ma bangku buut thang matang jibai. Ayu, mang ni mura buut bai jinui na ma he. Zalla se zagen hai, tim balai. Thang siang ukhabu phigone. Fongbini abu masa kero phona pinchang. Zatjat manchi thai hai kaise. Ayu, tanak mari ma bumbaulang gujaku. Bi buda kare. Bisa singjang ma bung siang ni se kunam lanchak. Muncul sentroben se berengaleyo. 아유래, 얘야 방크바 세드. 지금 말로는. 춘툴리 자네 부네부네고 라나 피카줘발랑. 다콤 쿠시자시겠나 비에 내야로 양네 키야. 나타이 니네 위실리 자발리로. 라가 수정시겠나마 합싱 니베 타나니. 아야 뭐가 당급이래. 아래 베토 타바있는데 하야나. 머리 당급만이 비하이는 지레링은 마트. 춘툴리 부르 만찰레 부어 탕크. 춘툴리 산비바이. 탱크 산비바이. 암주도 하두치니 부다부 길라 마테요. 아리산 흥비하도 춘툴리 뭐가 탕크 브라. 흥비하도 레비야. 베리바 기내증과 먼저 빨리 양을 아주 태형에 마치고 냅시디 생다 높이 마무리 작은 내고니 늦을 없는 바. 산 누볼래 형큼 만찬도 뭐가 탕마르크. 춘툴리 뭐가 탕마르크 브라. 텐촌 쓰자발랑. 산 춘툴리 뭐가 동능래. 부르 만차 부르앙 부이바나 너희. 아리리리 너희라 미팅 짜 우드르드르 데이크라이래. 비니토 아와 잡히가시는 만차레 뭐가. 으리라 차너리 그주원아 호르리 동방칭어. 마 뭐하브라 부르 뭐하 하래. 아유 저 춘툴리. 응레
아이올래 사능. 마이대로도 나이be थायो आं बिथिंसो दं बिथिङो. नाथाय बे बिफाङाव नों बोरै थांखो दे हो? माबोरै थांखो हो थुनथुलि माबोरै थांखो? आयु नों मिथिगौ दा सान बहा थांना दंहैयोमोन नोङो? ओमफ्राय बेवहाय आंजों बेसे गिलु-बालु जाथाय जादोंमोन दासो just now? मा? नाथाय मा जाथाय जादों थुनथुलि? सान थुदो बिनिफ्राय थांसैयो. आया! थुनथुलि! आयौलै सान थुदो थांसै बिनिफ्राय. आरे मोजाङैथ' दङ ना नों जेबो दुखुथ' मोनाखै? आरे सानदों मिथिया आंजों दासो मा जादोंलै अ. आरे नाथाय आंथ' खाथियावनो दङमोनलै मा जाखो खि? मा जाया? सान बे जायगाया थिग नङा. बे जायगायाथ' मा दिनैनि दिनानो थिग नङालै. ओइ आसोल हाजोंलाय मानोथो फैमारदोंरा? नों सिरि थाब्रा बिखि दे होमबा थु. बेहाय आं मोनसे खामानियावसो फैदोंना नोंसोर नायबाय थाना सिरिनो. गाबज्रिनायनोसैलां न'आवबा सोर दं सोर गैया. न'आव सोरबा दंना मादै? हेलौ नानि. बे जोंनाव नों आब'खौ होसो जोंनाव फैबावबाय आरो? न' जों होसोनानै फैयाखै नङाना? जोंथ' बेयाव नोंनि आब'खौ लिंहरनाय जोंहा. आब' गैया? अ नोंसिनाव रावबो गैला नामा ओमफ्राय दा न'आव? गैया आरो थांफिनदो. बुवा थांफिनसो थिनबावो आंबो थाङाथ'. नानि हामाब्रा जोंथ' आलासिसो ना आलासिखौ बिदि थांफिन थिनबाय बायो सोरबा हामाब्रा. आंथ' नोंखौ सिनाया. जोङो आदाया थांदों आइखौ लाना हस्पिटालाव आब'आ थांदों हाथायाव दाथ' न'आव रावबो गैखाया. अ होमबा जों नेथ'नोसै ना दसे. नों मानो फैदों बेखौ खिन्थाग्रो. लोगोफोर ओरैबायदि अखाना दिनै माने एकदम फुंनिफ्रायनो अखायानो अखा ओरैबायदि अखा. ओमफ्राय भइस रेकर्ड खालामबाबो मोजाङानो जास्रायासै. जेरैबायदि भिडिअ खालामनो सानदोंमोन बे भिडिअखौबो दोनथ'नांगौसो जाबाय उफाय गैया. दा माने भइस होबाबोथ' अखानि साउन्डसो गोजा नालाय लोगोफोर दाबो खोनागासिनो बेकग्राउन्डआव. अब्लाबो माने भइस दसेबाबो होबाय. जायखिजाया भिडिअ मोजांथ' जाखानाय नंला मानोना साउन्डआनो मोजां खोनायासैना. थेवबो आं दसे लानानै फैबाय नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर. जायखिजाया मोजां जायाबाबो आरोना दसे समबाबो. आरोथ' सिगाङावनो खिन्थाखानाय थाबाय माने अखा हागासिनोथ' लोगोफोर बेखायनो साउन्डआ मोनसेबो माने ससे खिनिया मोजां जानाय नंला आरो. थुनथुलि नों गसंदों? आंनि थुनथुलिया गसंनो हाफिनबाय. जानलै नों मिथिया आं सोरखौ नुदों? सोरखौ थुनथुलि? आं बेवहाय नै दासो नों फैनायनि एसे सिगां आङो हाथरखिखौ नुदोंलै हाथरखिखौ. मा? औलै सान ओमफ्राय आं जि गिबायलै. खारनो हाया मानो हाया आं जेनथेननो बोरैबायदि खारबाय आं रायलायनो नागिरलायबावदोंसोमोनलै. आरो दंफाङाव गाखोना थानायसैलै आङो खारनानै. नों थिगैथ' दङ दा हाथरखिया बेयाव बोरै फैनो हानांगौ जाखो दे? आरो नोंसोर फोथाय आइ डन्ट नो नाथाय आंथ' नुथारदों आंजों रायलायफैदों. ओमफ्रायथ' आंनि जिउआनो खावसे थांनाय बायदि मोनदों थाबखौनो फैयाब्ला नोंबो. बेथ' जानो हाया नाथाय थुनथुलि नों मिथिगौ ना? बे आं मा खिन्थागासिनो मोनथिया जागोन नामा आङो मोनथिया जागोन. आरे बे नङालै थुनथुलि बे नङा. नों मिथिगौ ना नों नोंनि आथिङाव गसंनानै दं दायो? येस थुनथुलि येस. आं आंनि आथिङाव गसंनो हाबाय? औलै खि नों नोंनि आथिङाव गसंनो हाफिनबाय. नाथाय माबोरै? आंनि आथिङाव गसंनो हाफिनबाय आं सान. औ नोंथ' थाबायनोबो हाया गसंनोबो हायामोन ना? अब्ला बिफाङावबो बोरै गाखोनो हाखो नोङो? आरे सान आं आंनि आथिङाव गसंनो हाफिनबाय. गसंनो हामारबायथ' आङो. बेनोथ' आसरित जाबायलै थुनथुलि. नों दसेयावनो हामनानै थाबाय. आयु आंनि आथिंखौ थिखोनोबो हाफिनबाय आङो. सान नै नुदोंना आंनि आथिङा आं सोमावफिननो हाबायथ'. औ थुनथुलि नाथाय माबोरै जाखोलै? याहु आं आंनि आथिङाव गसंफिननो हाबाय. येस आंनि आथिङाव गसंफिननो हाबाय आं सान. वाव बेथ' जोबोद खुसिनिसो बाथ्रा जाबाय दिनै. बेनोथ' सान आंनि आथिङा हामफिनबायथ'. थेंक गड आफा इसोर नों आंनि थुनथुलिखौ मोजां हामहोफिनबाय. अब्ला सान आंनि आथिङा माला हामखो दे आंथ' मिन्थियासैनो. आं खेबसे खारना नायनायबावनो दै सान. आरे थुनथुलि. थुनथुलि नों खारफिननो हाबाय. ये सान आं खारफिननोबो हाबाय नै. औ थुनथुलि
नाथाय बेफोर बोरै जाखोबा आं हमनोनो हायासै माने नङाब्लाथ' डक्टराबो जेबो बुंथ'नो हायाखैमोन ना दहायसो सान I'm so happy आं मोजां जाफिनबायलै बेनोथ' नाथाय नों हरखाबै बोरै थिग जाखो दे थुनथुलि आरे नङा सान आंथ' हाथरखिखौ नुनानैसो आं जा खारदोंमोनलै बेखौ नुनानै गिसोदोंमोन आङो बेनिफ्रायथ' आं मा खालामगोन मा मागोन मोनदाय जा गिखाबायमोन आङो नाथाय जाथारि खोथाखौ बोरै बुंखो नों थुनथुलि बेहाय हाथरखिया मानो फैलाबायनांगौ जाखो आरे सानदों मिथिगौना बे खनसे मन्दिराव लोगो मोनदे बेखौनो बुंबावलायदों बियो जों खनसे लोगो मोनदे जालायबावो ओरैसो नाथाय बे जानोनो हाथावाना अब्लाबो न'आव थांग्रोनोसै थ'रोथ' नोंसोर फोथाया बे आं मिथियालै जायखिया हाथरखिया आंखौ नुनानै आंजों रायलायफैबावदोंलै एकदम जेरैबायदिसो नुजादों जेरै बे मानसिसो थैयाखै भुत नङा बेबायदिसोलै माबोरै बुजायबावनोबा दे जायखिया थ'दो नों बिहरनायखौथ' आं लाखाजोब्बाय दा न'आव थांनानै आरामसे माने रायलायहैनोसै ना ओमफ्रायथ' आंनि आथिङाबो हामबायना सान मोनसे बिराद गिदिर टेनसनानो दासो खुसियाव फैबायलै बोरै जाखो बेखौथ' बाद होदो जायखिया नोंथ' मोजां जाबायना दिनैथ' अमा बेदरखौनो गोग्गोम बरिया लाबोखाबाय आङो बायगनजों फ्राय खालामसै ओमफ्राय दहायखौबो सङोबावला आंनो संनोसै बहालाय आरो बिमाखौ खस्थ' होबाय थानो दे आरोथ' बिहामजोआबो फैखासिगोन ना जेबो नङालै थुनथुलि नों ओंखाम ओंख्रि संनो हायाबाबो आं संगोन ना आं दङ मा टेनसनालाय बेफोरखौलाय बिमाखौ आरो बिहामजोखौ माने आंनो सङै जाहोगोन ना नों खालि मा थुनथुलि खालि आंनि लाइफआवल' फैनांगौ आरोना ओमफ्रायथ' बे सानाल' लांनो हायो डक्टरनाव आं हाया नामा आंनावबो दङब्रा फैसा दोनखादोंना आं आंनि थुनथुलिनि थाखाय जमा खालामनानै नायबाय था सानबाय था नोंना ब्रेकआप जानो बावलाथ' नोंथ' सान गैखायालै नोंहा थुनथुलिजों माने खाफालावनो लिरनाय गैखाया था आरो बेसेबां थानो गोसोनो नाथाय जागोनथ' थुनथुलिया आंनि ना दिनैबो साला अखा हानानै दिगदार जाबायना नङाब्लाथ' प्लेनिं आंना नै गाबोन समफोरनोमोन थेवबो जेबो नङा दे जागोन गासैबो जाजोबगोन ना आरोथ' नै थुनथुलि बिमा आइ बिखुनजोआबो मोजां रायलायनो हमहांखाबाय दानिफ्रायनो आंजों अब्लालाय माथो जावैसो होननोबो बावला लासैनो देनांथ' बिराद माने अनगोनसो आंखौ आंनि खामानियासो एसे खेंख्रा जानो हागौलै नाथाय आं मानसिया नङाना आंनियावबो बिखा दंब्रा मा आंनाव बिखा गैया सानदों नामा अननाय गैया सानदों आरोथ' थुनथुलि नोंसिनि न'नि आं माने बिजामादै नङा फिसालासो जागोन ना नोंसोरखौ नायजोबगोनलै गासिखौबो माला लाबोबावनो माला थाब सोराङो माला थाब मोनायो बेखौल' सानबाय थासै आङो जेबो नङा फार्स्ट टाइमावथ' एसे एनै माने नों रागा जोंनो हानाय एसे बोराबनो हानाय अख्रा खालामनो हानाय उनाव लासै नोंबो मानिलांगोन ना गनायखागोन आरोथ' बेलाय मेहेरफाइबो दंबावोसो बेबो आं लिंहरबा फैबावगोनसै ना मोजां दे आरो मानसि नांगौबा लिंहरदोसै बेखौबो मेथरफोर जाजागोन बे मेहेराबो मोजां ना औ मानेथ' आरो बिबाजै मोनसिगोन मेहेरा बेनाबो बिदाया हाबा जासिगोन होनदों नामा थांजागोन दे देनां थुनथुलिजों आंजों थांगोन ना बिनि बिदानि हाबायाव देनांहाय थुनथुलिखौ लाखांबासो थांनो सानबाय आं मेहेरमोननावबो दुखुनांथावलै भाइ मेहेराबो बेफोरबायदिसो जाना दङ मालाबा मोजां रायलायनोसै दाथ' समानो मिलाया बेना मिलायबा आंना मिलाया आंना मिलायबा बेना मिलाया बिदि जागासिनो बाब्रे अखायाबो खोरोमनायाव खोरोमथारबायलै बिराद हासोबाय दा ओंखामाथ' संबाय र' ओमफ्राय बेदरखौ थाब एवहरनोसैलै फनखौथ' थुनथुलिनो हरबाबो माने दासान्दि एसे मोजां रायलायनाया रायलायदों र' रायलायगोन लासैनो प्यार मोहब्बत की बातेबो ओइ आयै अमा बेदरखौ एवहरनोसैलां बायगनजों दा मोनबा लेंहरगोन आं ओंखाम खुरबा नायल' जाल' बिमा आंनि जिउआव नोंल'सैमोन दा आरो नोंहामजोबो फैगौ बेबो आंनि असे जासिगोन ना आरे बाबा आंनि आथिङा हामबाय एबारथ' आङो रावजोंबो रायलायथ'नो गोसो गैथ'लायलाहाय दिनै आं जोबोद खुसि एसेबां खुसि आं दिनै सानजोंबो दायोसो रायलायनोसैलै आङो दसे आयु आथिंखौ नायफ्लांबाय थाबाय आं दिनै नाथाय थारैनो बेथ' चमत्कार जाबायलै आरो नै आरो सोदोब जाबावबाय बे हर जाबानो मा सोदोब खोनायोलै मा आवाज फैबाय थायोलै दिनैथ' नायथारगोन आं मा बियो मा सोदोब
सोदोब फैयो फालाय सानफ्रामबो नायथारगोन आं दिनै जाला बिदि सोदोब फैबाय थायोथ' मा बियो आंखौ जानला मानला सिगिदोंलै र' थांनि आङो जेथिं सोदोब फैदों बिथिंनो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जायफोर नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामना होदो आरो माने कमेन्टबो खालामनो बायाबा खालामबानो जाबाय लोगोफोर इमारजेन्सिसो बानायनाय जाबाय भिडिअखौबो माने अखायानो जोबोद हागासिनो फुंनिफ्रायनो भइस होबाबो मोजां खोनाथाराना अब्लाबो दसे बानायबाय जोङो आरो जायफोर लोगोफोर जोंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा नायफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे नुजाफैनोसैलाय जोङो नेक्स्ट एपिसडजों दै सनामोन बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट बाय बाय दाबो अखायानो हागासिनो मोनालायबाय आरो भिडिअखौ जेरैबायदि लाबोनो सानदोंमोन बिदि जाजोबासै मानोना अखाया एसे डिस्टार्ब खालामबाय लोगोफोर अब्लाबो नेक्स्ट एपिसडआव जों बानायफिननोसैलाय जाखिनि हाबाय बेखौनो होनाय जाबाय दै गाज्रि मोननांला रावबो आरो भइसआथ' क्लियार खोनाखानाय नंला अब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोनना दे बाय बाय गुड नाइट लाभ इउ बेहेरनिफ्राय बयनिसिमबो दै सनामोन गुड नाइट अखायाथ' डेन्जार हाखाबायलै थौरोलै आदा जोंहा एकदम बाजैनि फट'खौ नायनोसैलाय ना